हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ आंनि एस ब्रह्म इउटुब चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय लोगोफोर दिनैहाय आं नोंथांमोननि सेराव गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय दिनैहाय जोंहा बुरजामानि आलासि फैगोन आरो आलासि लिंहरदों जोंहा बिहावनि बाबानि बिब'मोन सानै फैगोन बेनिफ्राय आइनि बिनानाव सानै फैगोन बेनिफ्राय दा संनाय खावनायफोरखौबो देखायलांनोसै नोंसोरनो आरो आलासिफोरखौबो देखायनोसै लोगोफोर नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम दानिया भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आं लोगोफोर नै आइबो फैदों ओंखाम संनो आइखौबो ओंखाम संनो लेंहरदों नैबेहाय अमा बेदरखौ दोनदों अमा बेदरजों खुमब्रा संगोन नै दाउबो फुथारगोन लोगोसेयैनो अमाबो सावबाय दं नाबो सारदों नै लोगोफोर बेयो खुमब्राजों अमा बेदरजों भाजा एवगोन नै बेयो थारुनजों नाजों ओंख्रि संगोन आरो मुला भाजा एवगोन दाउजों आलुजों बेनिफ्राय आरो लेस्रा भाजा आरो लोगोसेनो मिरामिसबो फैगोन नालाय आलासिया मिरामिसबो जायो नालाय पनिर संनायखौ जागायनोसै लोगोफोर नोंथांमोना नायलांदो नै लोगोफोर अमाबो सावखांबाय अमाखौ दा फुङाव जानोनो बोरायमोनहा बेनिफ्राय अमाखौ सावखांबाय बिसोरो दा ओंखामसो जानोसै फुंनिखौ थारुनजों नाजों संगोन ओंख्रै आलासिफोरा मोनफैथ'वाखैयानो दा मोनफैबा देखायनोसै आलासिफोरखौबो नोंथांमोना नायलांबायल' थादो दा बेदराव होनो देखाजोबनानै लाबाय सामब्राम गुफुर आलु गोरान बायदि मैया खुमब्राखौ होबाय अमायाव खुमब्राजों अमाजों भाजा मोनसे खोथा लोगोफोर खारैसो भिडिअ लादों आङो दिनै मानोना हमग्राबो गैया नालाय दा हमग्राया दुगैनो नागिरदों आलासि फैनायखाय मालाय देलायहांदों खोमा बेनिफ्राय आङो ओजों खारलाय लादो भिडिअखौ माने संनायानो ओजाबो नालाय दा मोनसे मोनबायानो आंहा मिरामिस पनिर संनो नागिरदों मैगं भाजाजों पनिर माथो जांदों बेखौ खोन्थाब्रा दाउजों माजों दाउजों आलुजों भाजा जागोन बेखौहाय ओंखामजों होनाय जागोन नै लोगोफोर नै बियो जोंहानि बिबनां जायो सेंग्रासो दै बियो बेनिफ्राय सोरनोबाफोर गोसोब्लांबाथाय आंनाव फन हरबानो जाबाय आं नाम्बारखौ होनानै होगोन बिनिखौ खुमब्रायाबो मोनसिगोन आङो मिरामिसफोरखौ संखांजोब्बाय बेनिफ्राय आङो दा आज्रायनानै सुनानै लाहैनोसै आरो बेलेगफोरखौ एवनोसै नै आङो ओंखाम एवनायखौ सुहैनोसै आङो दा दाउ बेदर एवनो थाखाय सामब्रामखौ हानानै लाबाय नै दाउ बेदर एवनोसै आङो दा गेसावहाय लोगोफोर नोंसोरथ' सारेगामा मोसानो रोङा जानांगौ आं मोसानानैहाय सारेगामाखौ नायदो 1 2 3 बिदि मोसायो सारेगामाखौ नोंथांमोना रोङाबाथाय आंखौ सिखायजानो हागोन बुहुदानो थाव बथल खुलिनो रोङा ओरै खुलिनांगौ
नै लोगोफोर आइया बेयाव माबा मा होनो खुमब्राखौसो अमा बेदरखौसो संबाय दं नै अमा बेदर साखिनायनोसै आङो मोनबायानो दा थारुनजों नाजों थारुनजों नाजों संबावनो दंबायो इनिफ्राय मा दंबायोमोनबा संजोबफ्रामबायानो संनायाथ' ओंखाम दंबायो बेसरबाय दा लोगोफोर आङो ना पानि भाजा एवनोसै नै ना पानि भाजा आइ आरो थारुन रुदों थारुनजों नाजों संगोन ओंख्रै नै लोगोफोर दाउ बेदर भाजायाबो मोनसिगोन मोनां जादो दा एवगासिनो आलासिया मोनफैबाय इनिफ्राय जोङो दा साहा होनोसै मेथाइफोरखौबो राननानै लाखाबाय मेथाइफोरखौबो राननानै लाखाबाय नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर ससेल' नायनानै थानाङा दै जोबजासिम नायजो भिडिअखौ आरो बयबो साबस्क्राइब खालामनानै हो नायनानैल' थानाङा इनिफ्राय नायलांबाय थादो लोगोफोर बेहाय थास'आव होनो ना एवबाय दङ लोगोफोर सासे मिरामिस दं नालाय इनिफ्राय थारुनखौ मिरामिस मोनसे संनानै लानोसै आङो मिरामिस पनिरखौबो संखांबाय लेस्रा फ्रायबो एवखांबाय मैगं भाजाबो एवखांबाय फ्राय माबाखौ मिरामिसखौ इनिफ्राय नैबेखौहाय माबानानै लाखाबाय गुफुरनि बाथोन देना लानोसै आङो दा बाथोनखौ देनानै लानोसै
नोंथांमोननो लोंग्राखौ देखायनोसै नै जुमाय रोसिबो दं लोगोसेयैनो बेनिफ्राय आरो सेरेबबो लायनो गैथ'वाखैयानो बेखिनियानो दा होनोसै जोङो फाजाखौ आलासिफोरनो नोंथांमोना नायलांदो नै लोगोफोर दिनैहाय आलासिफोरनो मा मा संदो बेखौ आङो नोंथांमोननो खोन्थालांनोसै दिन्थिलांनोसै नैबेयो मिरामिसनि आरो थारुनखौनो संबाय मिरामिस बियो बेनिफ्राय नैबेयो अमा बेदरजों माबा खुमब्रा बेनिफ्राय नैयो दाउजों आलु बेयो दाउजों आलु बेनिफ्राय बिबो माबा खुमब्राजों अमायानो बेनिफ्राय नै ना पानि भाजा बेनिफ्राय नैबेयो मिरामिस मैगं भाजा लाइ मैगं बेनिफ्राय नैयो माबा लेस्रा भाजा नैबेयो बाथोन सामब्रामनि बेनिफ्राय आरो नैबेयो लाइजो पनिर भाजा ओमफ्राय आरो नैयाव नै माबा नाजों थारुनजों ओंख्रि संनाय दं बेखिनियानो लोगोफोर जोंनि संनाय खावनाया बेनिफ्राय जों होनोसै आलासिफोरनो मा भाजामोन आदा मा भाजामोन खुमब्राजों अमा बेदर दे जा गोथाव जादोंना जायाखै आं संदों आं संदों नामा आइयासो संदोंहाय इखो आंबो संदों दे लों सिनायथि जाना थाथोना देनां नुबाय थागोन ना बेस्रा मिरामिससो जायो आइया नै बियो जोंहानि बाबानि बिब' बिहावनि बेनिफ्राय नैबेयो बिनि बिहामजो बेनिफ्राय आरो नैबेयो जोंहानि आइ बिखुनजोनि बिनानाव नै बिबो बाबानि बिब' नै आरो बियो आइनि बिनानाव बिब' बिनानाव लोगो जमा जाजोबदो नै नैयो नै बाबुआ इसानिनो नैबो नानियाबो आलासिफोरा जाखांजोब्बाय बेनिफ्राय दा जानोसै खुमब्राजों अमा बेदर बेनिफ्राय आलुजों दाउ बेनिफ्राय आं माखौबा मोनजायाहाय खोन्थाबाय थालां जानोसै गासिबो गोथाव जाजोबदों खुमब्राया मा गोथाव जादों खुमब्राजों अमा बेदर आलासिफोरा थांनो ओंखारबाय लोगोफोर बिदाय लाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला बयबो लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर आरो बयबो आंखौ बिदिनो हेफाजाब होबाय था नायनानैल' थानाङा लोगोफोर बयबो साबस्क्राइब खालामनानै लादो उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन लोगोफोर बाय बाय खुलुमबाय बयखौबो